Welcome back guys, this is your copy vlog. So guys, di Bwkha थांगासै आरो ना दा बे दा आं एकदम मट' ब्लग बनायला आदै मट' ब्लग बिराद बनायनो बादों आं दिनै ओंखायनो जेबो गप्र सप्र जेबो सेटआप सेटआप लाङा आरो ना ओमफ्राय di Bwkha मानि थाखाय थांगोन नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो मिथिगोन आरो ना थ' मा देखायनाय नोंथांमोननो नायनोसै लेट्स गो आंना मैया पाहाराव थांनानै ओरैबादि लेथ्रा जादोंमोन आरो ना बाइकआ ओंखायनो सुनो फैबाय नै दिनै दा सुनानै जोङो di Bwkhaयावबो थांखानांगौ एग्जाम होनो SSC नि दा बाइकखौ सुना लाग्रोदो आरो ना नै मैया जिबायदि लेथ्रा जादोंमोन एकदमबारे नै आयु बिदि गोमो जाजोबखादोंमोन आरो ना आइरन नांनाय बायदिसो ओमफ्राय दिनै सुना लाबाय फार्स्ट टाइम सुदों बियो सिगांसो खुलिदोंना बेखौ फार्स्ट टाइम सुबाय आरो नै बेखौ सुखांनानै दा एग्जाम होनो थांसै di Bwkhaयाव आरो नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट हरदों आरो ना आंनि नैबे ग्राफिक्सखौ बारा हिट नुवासै होनदों आरो ना हिटखौलाय आंबो नुखायाखै नुनायालाय ओमफ्राय दिनै di Bwkhaयाव थांनो सम मोनबाथाय ना पुरा फुल ग्राफिक्स मारना फैगोन आरो ना बेखौ सब बोखाजोबनानै फुल ग्राफिक्स मारना फैगोन मा कालारनि लगायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय नुनानै ओरैबादि मोजां मोनगोन आरो ना बिदि कालार लगायनां बिदि माने नर्मेल कालार लगायगोन खिन्थु नोंथांमोना नुनाया हेभि नुगोन आरो ना बयबो फसायखागोन आरो ना दिनै टाइम मोनबाथाय आं लगायना लाबोदिनोसै बेफोरखौ नायब्लानो जाबाय नोंथांमोना समाल' मिलायथोसै होमब्लानो लगायना लाबोबाय आरो आं नैफोराव पुरा अल ग्राफिक्स मारिजोबनोसै आरो ना नैफोर कालारखौ दोनखाला आङो मोनसेबो दोनला बिदि सब लगायजोबना फैगोन आं बे कालारदोबो एफा गाज्रि नुनाय नङामोन आरो ना जुदि नै बेफोराव लगायजोबोमोन बिदि मेटचिं जानाय जुदि नै इयो लगायोमोन अब्ला मोजां नुगौमोन आरो ना थ' बे लगायनायखौनो बारा रोङाखै नालाय बिनिखायनो लगायदियासै आरो ना नैदियाव एसे दुग्रा जाना होदो गोजौ जाना होदो बेनिखायनो आं फुल लगायदिया नङाबा फुल लगायखानो गोनांमोन फुल लगायबा नोंथांमोना एसेबाबो मोजां नुगौमोन आरो ना बे टेंकियाल' लगायनायखाय नोंथांमोना इमान हिट नुदियासै नायनायाव जों दायो फैनानै माने जगन्नाथ मन्दिराव हाबफैबाय आरो ना di Bwkhaयाव पुरा दा फिल्डआव दा रुमसो बुक खालामनांगोन आरो ना जोङो दाथ' रुमखौ नागिरनांगोनसो जोङो ओमफ्राय ओरैनो फैथावथाव दिनथ' जेबो खामानि गैखाया नालाय ओंखायनो जगन्नाथ मन्दिराव फैदों आरो ना नोंथांमोना नायनो हागोन नै दिनै मट' ब्लगबो बानायबोदिया दे ग'प्र'खौ जेबो लाफादिया आं सेटआप जेबो लाफादिया आङो दिनै मबाइलजों ब्लग बानायबाय आरो ना मट' ब्लगथ' जाबोदिया गाइस दा जुथाखौ दोनलांसै जुथा किसि लेना जाय नोंसिनि जुथाया खामानि गैया आंनिया दामिना आंनिखौ लांनो हागौ दै जों हाबबाय आरो ना नै बा बिराद गिदिर बनायदो दे फार्स्ट टाइम आंबो हाबदो लामानिफ्रायल'सो नायलांबाय थायोमोन नै फार्स्ट टाइम हाबदो जों नोंसोर फार्स्ट टाइम ना सेकेन्ड ना थार्ड फोर्थ फार्स्ट तमाम गिदिरखा नै शिब मन्दिर नैनो जानो हागौ आरो ना मेन मन्दिरा मेन र'डा नैबेनो मेन र'डा ओमफ्राय जों बोरै गिदिंनानै नैखिसो हाबफैदों आरो ना नैबेखिसो हाबफैदो जोङो 100 किल'मिटार फैनायल' नोंसिना खिथु सादो जाहैबाय ओरैबादि फाग्ला मानसि गोजा इसोरो बारा एक्सपिरियेन्स गैया बारु नै मानसिफोर थांफिनसै ओमफ्राय हेलमेट लाजोबसै जोङो ओमफ्राय दा रुम नागिरहैनांगौ रुमानो जोंना दा मेन जाना दं आरो ना सान्दुङा एसे गोलैदो दै ओंखायनो खोमसि नुदो रुम नागिरनोसै जोंना दा रुमानो मेन जाना दं आरो ना रुम गैयाबा मायाव थानो जुथाफोरखौ जोंनिखौ सोरबा लांदो नामा दंना बोरो आंनिया नै आंनिया बिराद सलिड जुथा ओंखायनो गिदो लांजानो दा गानना लानोसै ओमफ्राय रुम नागिरहैनोसै बांसिनानो जुथाफोरखौ हायाव दोनजोबदो आरो ना एथ' आराम इयो जुथा दोनग्रा पाइप बनना दोनखादो नै रावबो पाइपआवनो दोनाखै सोरबा दोनदो आरो नै बांसिनानो दोनाखै पुरा खालि गोजासो नै पाइपफोरानो हाफोरावसो गारला जोबना दोनदों आरो ना जोंबोथ' नायसनफ्लाङाखैमोन आरो ना बेनो गोरोन्थिया नायनांगौ फार्स्टआव नङाबा दानजागोन टिकेट जों रुमखौ मोनबाय आरो ना ओमफ्राय माने पार्सनेल न'आवसो जों थाफैबाय आरो ना नै बिदिसो तिरपाल बनासो उन्दुनांदो आरो ना जोङो तिरपालखौबो गावसोरनो होफैखादों ओमफ्राय प्राइसआ बुंनो थाङोबा सासेयाव 200 आरो ना बिराद मोजां 200 फार्स्टआवथ' 100ल'सो मोना 100 बाथाय गाहायाव मोनगोन आरो ओमफ्राय 200 रुम बिसना तिसना गैया तिरपालखौ बरिया मोनदों आरो ना नैखिजाबो ड्रेस
गाइस जोङो रुमखौ मोनबाय बेनि थाखाय बिराद गोजोनबाय आरोना थ' दिनैसिमसो मेंबायबो जोङो गारिखौनो लाफैदोंना बे उन्दुनो ओंखारदों उन्दुनोसै बे दा मोनाबिलियाव ओंखाम जानानै पुरा गाबोन खारदों